জোনে চুক্তি করেছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো আমাৰতো বিটিসি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিসি চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম আমি क'क्राझारनि काजलगावनिफ्राय गहपुरसिम मटरसाइकेल सालायलांनायनि मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबां थांखिफोर जोङो हास्थायदों बे थांखिफोरानो जाबाय गिबियाव जोङो UPPL हान्जाखौ ग्रासरुटनिफ्राय गोजौसिन गोख्रों खालामनो गिबि थांखि जोङो नैथियावहाय जे आसामजों लोगोसे सारा मुलुगावनो जास्टिस फर जुबिलिनि मुभमेन्ट सोलिगासिनो दं बेखौ जोङो हेफाजाब होनो सानदों थामथियावहाय जोंहा आर्टिकेल 218 125 एमेन्डमेन्टसो जानांगौ दं 125 एमेन्डमेन्टआ दाबो पार्लियामेन्टआव पेन्डिं जानानै दं बेखौ जाहाथे थाबैनो पार्लियामेन्टआ एप्रुभ खालामनानै होयो पास खालामनानै होयो बेनि थाखाय बे मटरसाइकेल टुरखौ लादों लोगोसे जोंनि BTR सुक्ति मथे जोंनि BTRआव जे गासै 40था बिजाब दं बे 40था बिजाबनिफ्राय 60 बिजाबसिम जे बारायनांगौ दङ बे 60 बिजाबसिम बारायनायखौ थाबैनो जाहाथे मावफुङो आसाम सरकारआ बेखौ जों दाबि दैखांदों ब्रैथियाव जाहैबाय जोंनि UPPL सरकार थांखांग्रोमोना जेरैबायदि इलिगेल जुवानि दिनै कालचार स्टार्ट जाफिनदों फुजानि नामाव मेलानि नामाव लामा लामा जेरावबो थाना मोखांमानि जे अपेन जुवा गेलेनायनि जे हारिमु दिनै जागायफिनदों जोंनिया गिखांनाय मोन्दों बे हारिमुखौ जों 2020 मायथाइयाव UPPL सरकार फैग्रोमोना बन्द' खालामथारदोंमोन बहाबा खना खनला जुवा जादोंमोन जोङो पुलिस थिनहरनानै बा जोंनि सेंग्राफोरखौ थिनहरनानै बन्द' खालामहोदोंमोन जाहाथे जोंनि लाइमोन जे दङ जोंनि इयुन जे दङ जे लाइमोन गोहो बिसोर जाहाथे गाज्रि लामाथिं थाङा खोमसिनि लामाथिं जाहाथे थाङा बिनि थाखायनो बे जुवा आरो जौ आरो ड्राग्सनि कालचारखौ जों बन्द' खालामथारदोंमोन दा बे जे जागायफिननो हमदों बेयो जोबोद मोनसे गिख्रंथाव मोनसे हारिमु बेखौ थाबैनो बन्द' खालामनांगौ होननानै जों दाबि लोगोसेयै जोङो UPPL सरकार थानाय समाव गोबां मोजां मोजां हाबाफारिफोर लादोंमोन बे हाबाफारिनि सांग्रांथि लाबोनो थाखायबो जोङो मटरसाइकेल टुरखौ लादों जेरैहाय जोङो हा फाट्टा राननाय जोंहा 40-50 बोसोर असान्तिनि गेजेराव थानानै जोङो 2020 मायथाइयाव BTR सुक्तिनि गेजेरजों UPPL सरकार फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलावहाय सान्थिखौ जों गायसननो हादोंमोन दा बेफोरनि सांग्रांथि लाबोनांगौनि बाथ्रा दङ लोगोसे जोङो बड'फा सुपार 50 मिशन खालामदोंमोन बेजों लोगोसे जोङो दुरान्ड काप बायदि गिदिर माने बेवहाय फुटबल मेगा इभेन्ट जों खालामनो हादों लोगोसे थुनलाइयारि फोरबो खुंनानै देश बिदेशनि थुनलाइयारिफोरखौहाय थुनलाइ सिबियारिफोरखौ लाबोनानै जोङो क'क्राझारावहाय खन्थाइ आवरायनायजों लोगोसे सल' खोन्थालायनायजों लोगोसे जोंनि बर' हारिमु जोंनि बड'लेण्डनि जे जोबोद मोनसे धोनि जोंहा सम्पद दङ मिथिंगानि सम्पद लोगोसे जोंनि सुबुंफ्रा जोबोद मोजां सुबुंफोर जोङो मोनसे मा होनो बिदिखौ आब्रुथि गोनां माहारि बेफोरखौ जोङो मुलुग दरबारावहाय जों गायसननो हादोंमोन बेफोर हाबाफारिनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै बे मटरसाइकेल टुरखौ लादों जोङो बे मटरसाइकेल BTR मटरसाइकेल टुरनि गेजेरजोंहाय जोंनि UPPLनि मावथिफोरजों रायलायलांबाय थानायजों लोगोसे गोनां माने फसंथानफोर बे धोरोम फसंथानबो जानो हागौ बेफोराव जोङो हाबलांबाय थागोन दहाय फुङावसो जोङो बासुगावनि मोनसे मन्दिराव गिदिर मन्दिराव जों हाबबोदोंमोन ओमफ्राय जोङो काजलगावआवहाय गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जोनोम जायगायाव बिथांनि मुङै बानायनाय गुरुधामाव जोङो जग्य आहुति सावनानै जोङो मटरसाइकेल सालायनायखौ जागायदोंमोन दिनै फैनानै जों दहाय बे मन्दिराव हाबबोदों आरो फैनानै दिनै जोङो नैबे बेंटलनि केथलिक चार्चआवहाय जोङो प्रेयार खालामनानैहाय जोंनि मानगोनां बिशपनि ब्लेसिंस लानानै जोङो दिनैहाय मटरसाइकेल सालायनायखौ जों जागायदों PFआथ' माबोरैहाय दफाफोरखौहाय मावफुंनो नाजानो PFआ बायसान्सआव दिनै सरकाराव फैदों PFआथ' आमेरिकानि पार्टिसो आमेरिकायाव दाजानाय मेक आमेरिका ग्रेट एगेन होननानै स्ल'गानजों बिथांमोना इलेक्सन गेलेदोंमोन गतिके बिथांमोना दिनैहाय आमेरिकायाव जोनोम मोननाय मोनसे हान्जा ओंखायनो बिथांमोना मेक आमेरिका ग्रेट एगेन होननाय स्ल'गानखौ बिथांमोना लानानै बिसायख'थि गेलेदोंमोन बोरै गावसोर भट मोन्दों बेखौनो मिथिया साइलेन्ट भट बबेनिफ्राय मोन्दों बेखौनो मिथिया गावसोरनो माने बुंनो थांबा बागदावलायदोंसो जों जे बेसेबां भट मोनबाय होननानै थेवब्लाबो नोंथांमोना दिनैहाय बिथांमोना 7,80,000 भट मोनदों ओमफ्राय 12 लाखसो भटआनो बिथांमोननो होआखै जोङो 6,16,000 UPPLआ मोनदों 4.5 लाखसो BJPआ मोनदों हान्जा कंग्रेस GSP बयबो मोनदों गतिके 12 लाखसो भटआनो BPFआव थाङाखै गतिके 7 लाख भट मोननानै बिथांमोना सरकार दादों आरो जोङो बिथांमोननि हेंथायै दिनै 12 लाख भट दङ गतिके बिथांमोना खामानिखौ मावथों 2 बोसोरसो थांनोसैयानो
2025 मायथाइया थांनोसै मास मोननैल'सै 2026 फैगासिनो दं खामानिफोरखौ मावाब्ला दिनैहाय हा फाट्टा होनो होन्दों हा फाट्टाखौ मानो होदिया माबा मण्डल रिटायार जानाय खानांगौ रिटायार जानायसो नागिरगासिनो दं होमबा दा सिटिं मण्डलफ्रा जेबो खामानि गैला नामा माने रिटायार जानायखौसो नांगौ जाखो बिथांमोनाबो दानि हानि अफिसफ्राव सार्कोल अफिसफ्राव मानसिफोर गैला नामा मानो रिटायार्ड मानसि नागिरलाबाय थादों बेथ' थगायनाय नङा होमबा जोंनि लाइमोनफोरनो 100 कोटि होनो नागिरदोंमोन 100 कोटि होनो नागिरनाया दा थगायबाय खननै एग्जिकिउटिभ काउन्सिल जिरायखांबाय होआखै आइजोफोरनो 40 कोटि होनो नागिरदोंमोन इक'नमिकेलि वेकार सेक्सननो 50 कोटि होनो नागिरदोंमोन बेंगुराफोरनो 10 कोटि होनो नागिरदोंमोन बोसोरसेयावहाय होदो दा थाबैनो होदो जोंथ' होनायखौनो लुबैदों नोंथांमोना जे गेरेन्टिफोरखौ होदों मोनबा गेरेन्टिफोर बे मोनबा गेरेन्टिखौ नोंथांमोना थाबैनो सुफुंनांगौ सुफुङाबा जोङो बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङाव हरना बिटिआरनि बाहेरायावहाय गोबां जायगायावहाय जोंनि UPPL हान्जाखौहाय बिथांमोना लुबैगासिनो दङ डिमान्ड खालामगासिनो सिगाङावनो गोबां डिमान्ड खालामबाय थादोंमोन बिसायख'थिबो गेलेजानो लुबैदोंमोन जोंहा गोबां सापर्टारफोर दं बिटिआरनि बाहेरायावबो गतिके बिटिआरनि बाहेरायाव जेराव जोंहा गोग्गोम सापर्टार दं बेफोरावहाय जोङो बिजाथि होगोन नङाबा गुबुन बिजाथिफोरखौ जों मदद होगोन बिसायख'थि गेलेनाया जाहैबाय बियो गणतन्त्रनि मोनसे फान्डामेन्टेल डिउटि जोङो जेब्लानाखि डेम'क्रेटिक कान्ट्रियाव थागोन बिसायख'थियाव भट होनाय आरो बिसायख'थि गेलेनाया नोगोरारिफोरनि गुदि बियो डिउटि फान्डामेन्टेल डिउटि गतिके जोङो पलिटिकेल पार्टि UPPL इलेक्सन गेलेनाया जोंनि फान्डामेन्टेल डिउटि गतिके इलेक्सन गेलेगोन रायजो राजाया सोरनो भट होगोन सोरनो भट होआ बे रायजोफोरनि माने फान्डामेन्टेल राइट आरो फान्डामेन्टेल डिउटि गतिके सोरबाया दुगा जायोबा आं इलेक्सन गेलेबानो रायजोनि भट मोनगोन बा देरहागोन बा देरहाया सोरबाया देरहानाय नङा होननानै बुंनाया बियो रायजो राजाफोरनि जे गियान रायजो राजाफोरनि जे रोंगौथि बे जिनिसखौहाय रेजेक्ट खालामनाय बायदि जायो बेखौ माने इगनर खालामनाय बायदि जायो गतिके जोङो बिसायख'थिखौ गोग्गोम बाहायबाय गेलेगोन आरो जोङो रायजो राजानि गोसोखौ जय खालामनो सेस्था खालामगोन नोंथांमोना मिथिगौ 2020 मायथाइनिफ्राय मोनफ्रोमबो बिसायख'थिखौ जों देरहाबोदों दासो खनसे BPFआ देरहादों बेखौ लानानै जोंहा जेबो गोसो बायनाय जोंहा गैया गतिके 2022 मायथाइयाव जों गोग्गोमै जोङो गेलेगोन आरो रायजो राजानि अनसायनाय रायजो राजानि गोसोखौ जों जय खालामनो हागोन होननानै आंहा जोबोद फोथायनाय दं बेफोरखौ सावरायबाय थादों एलायन्सनि मेटारखौहाय बेबायदि खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायनि बाथ्रा दानो सम फैथ'वाखै जेब्लानो बेफोर एलायन्सफ्रा माने फार्म आप जागोन फाइनालाइज जागोन वी विल लेट इउ नो